सोरबा जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनो थांलै तत साला फैसासो लांफैदोंलै बे होननानै ओंखारनायबो नङा नुजानायबो नङा। जुदि सोरबा हारिनि मोजां साननानै सोरबा दैदेनगिरिखौ लोगो हमनो थाङोब्ला मोजां गाज्रि रायलायनो थाङोबा आयौ बे फाग्लाफ्रा मानो फैदोंब्रा। जिर'निफ्राय लानानै नैबे बिटिसिआव जेसेबां माने एभ्रिथिं माने जेंनाफोर नङा होमबा रायजो राजाफोर बे जेंनानि ओंथियानो जाहैबाय बै सावगारि नोंथांमोना नुबोनाय भिडिअ नायनायनि सिगां नुबोनाय आरो बे सावगारिनि ओंथियावनो दिनै गासिखौबो फोरमायदों। दा नोंथांमोना बुजिनो गोरोंलै रायजोफोर माने नुबानो बुजियो नङा होमबा। माने आं खुला खुलि भाबै माने खिन्थानाय जानाय नंला माने बयखौबो एसे खर' मानि माथा मारि होनांगौ नालाय लोगोफोर। दा एभ्रिथिं माने जेंनानि सोमोन्दोआनो जाहैबाय बै सावगारियावनो दं आरो बुजिनानै नायबानो जाबाय। दिनै बिटिआरनि बिटिआर दफाखौ मावफुंनो हायैनि जेंनायाबो दिनै बै सावगारियावनो बेरखांदों लोगोफोर। आरो दिनै एनडिएफबि बिदा फंबाय बिथांमोना दिनैहाय जेल खानायावनो दिनै होंगो दोंगो दं नङा होमबा। दुखु खस्थ'जों दिनै गब्रायनानै नङा होमबा। दा बैफोरनि जेंना एबा बैफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हायैनि जेंनायाबो जाहैबाय बै सावगारियावनो दं लोगोफोर। माने गासिबो माने एभ्रिथिं माने बे सावगारियावनो दिनैहाय फोरमायजोबनाय जादोंलै लोगोफोर। सिन्था खालाम आरो दुखु मोननो नाङा। दिनै सिन्था खालामदोब्रा नङा होमबा। दिनै बिथांमोनाबो हारिनि सेक्रिफाइस खालामग्रा नङा होमबा। सोरबा प्रमद बन्धु बिथां आरो गासिबो जोंनि हारिनि माने दैदेनगिरि बिथांमोनानो दिनै हारिखौ नोजोर होनानै दिनै बै समाव बिथांमोना हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन नङा होमबा। दिनै बिथांमोनाबो साननो रोङा नङा साननो रोंगौ लोगोफोर नङा होमबा। नाथाय दिनै साननो रोंसेयावबो दिनै मानो बै अबस्थाया जानो गोनां जाखो। दा बैफोरनि ओंथियानो जाहैबाय एकदम बे रोखा रोखा नुनाय सावगारिया लोगोफोर। दा दिनै भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर मेन पइन्टआव फैदो दाना। जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जि मोन्थाय बेखौ मोनाबा जोङो फैबाय थानाय इलेक्सननि समावबो जोङो जोंनि जि मावनांगौ हाबा बा जोंनि मोन्थायखौ जों मोनाबा जोङो माने बे सरकारजों थाफानाय जानाय नङा। दा गैयालै गाइस जेबो गैया जेबो मावनो हाया। आं आगोलनिफ्रायनो बुंबाय थाखादों। दिनै सोरबा एनडिएफबि बिदा फंबाय आरो सोरबा एनडिएफबि फेमिलिया एबा फेमिलिफोरा दिनै प्रमद बन्धु बिथांखौ खावलायनाय मानि आं होनखादों बिथांखौ खावलायस्लायस्लाय बिथांखौ रिकुवेस्ट खालामस्लायस्लाय मोनसे अन्थाइखौ न'आव दोननानै बेखौ फुजा होबाय था एबा खुलुमबाय था। अब्लाबो माब्लाबा इसोरा मानि एबा भगबाना बिथांनि खुलुमनाय बिथांनि गाबज्रिनायखौ खोनानानै माब्लाबा सानसे रेहाय जानो हागौ रायजोफोर। सिदा बाथ्रा। खिन्थु दिनैनि दिनाव प्रमद बन्धु बिथांखौ रिकुवेस्ट खालामनाय मानि बेफोर ओरैनो बेखार। मानि बै बन्थ मुराखौ मानि रायबाय थानाय फुजा होबाय थानाय बेयाव जेबो मुलाम्फा जानाय नङा होमबा। दिनै बिथांमोनहा सोरबा एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ बख'नो होनबाय बायनो दिनै बिथांमोना 5 बोसोरा बारलांबायलै रायजोफोर। आरो दिनै बिटिआरनि दफाखौ मावफुंनांगौ मावफुंगासिनो दंब्रा होनबाय बायनो ससियेल मिडियायाव होनबाय बायनो दिनै बेबो जोबलांबाय 5 बोसोर। माखौ मावबावगोन रायजोफोर। दिनै प्रमद बन्धु बिथाङा सोरखौबा जेलनिफ्राय बख'नो हानाय जुदि पावार दंमोनब्ला बिथाङा मा लांखावनो बख'सिगौ। बिथांनावबो जोंनि बर' जाथिनि फारसे साननाय दंब्रा रायजो राजाफोर। साननाय गैया दासान साननाय दं। बिसिनावबो बर'नि थै दंमोन। नाथाय दिनै बिथांमोना मा अलखराव दङ मा अबस्थायाव दङ जों बेखौसो सिन्था खालामनांगोन। दिनै आं बिथांमोनखौबो गाज्रि बुंनो हायाखै। दिनै बिथांमोना सोरनिबा बेन्दों सिङाव थानानै एबा सोरनिबा मा होनो दुरुंजों बोनजानानै मा खामानि मावनो हानो जाथिनि नङा होमबा रायजोफोर। दा सोरबा सोरनिबा फुख्रियाव गोजावनानै नङा होमबा बै फुख्रिनिफ्राय सिखारनायनि सिगां जोंनि हारियानो दिनैहाय खैफोदनि समा सफैबाय। अब्ला बै बिथांमोन सिरि मोननायनि सिगां जुदि हारिया खैफोद जाबायबा जों बै बिथांमोनखौ दिनै मानो नांबावगौ रायजोफोर। सिदा बाथ्रा रायजोफोर गाज्रि मोननानै लाब गैया। दिनै आं होनदों सोरबा प्रमद बन्धु बिथां सोरबा बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामबाय थानाय मानि गावनि सम गावनि जेनाखि बोथोर बेफोरखौ गासिबो दिनै ओरैनो
माने हगार हरनायसो रायजोफोर जेबो गैया समाय नस्थ बिजनेस नस्थ गासिबो एभ्रिथिं माने नस्थ जोब बेयाव जेबो गैया नोंथांमोना प्रमद सार सोरबा फेरेंगा सार माबा सार होनबाय थाबाबो जेबो लाब गैया सिदा बाथ्रा दा जोबनाय बाथ्रायानो बेनो रायजो राजाफोर सम थानायावनो जोङो दिनै खामानिखौ मावनानै लानो हानांगोन आरो लानो हायाबा माने बे जोब्बाय रायजोफोर बेखौ सिन्था खालाम आं माब्लाबा मिनिनो ओंखारो खिन्थु आङो बिराद दुखु मोननानैसो मिनियो बेखौ सिन्था खालाम आरो दा जिखुनु हक मोनसे दैनि नाखौ गोरोमनानै बै हागुङाव गारखोयोबा बै नाया जेसेबांखि बारल' माब्लाबाबो माने बै नाया माने थैनायनिफ्राय रेहाय गैया आरो लोगोफोर थिग दिनैनि दिनावबो प्रमद बन्दु बिथांनि सल'आ बिदिनो जानो थांगासिनो दं नङा होमबा दा आं मारै फोरमायदों लोगोफोर दिनै बिथाङा मावनो होनबाय बायनो जोबलां रायजो राजाफोरखौ थगायलांखांजोब्बाय मा थगायबावनो रायजोफोर नङा होमबा दिनै बिनिखायनो बिथाङा गाज्रि मोनसे सम सफैबाय आरो मा रायजो राजाफोर दिनै मोनसे हस्पिटाल नङा होमबा बै हस्पिटालाव सासे बेमारिखौ लांबायलै आङो माने बिराद गरिब न'खरनि रायजो राजाफोर दा आङो लांबाय नालाय गावनि न'खरनि मानसिखौ माने मोजां जानो थाखायसो लाङो नङा होमबा दा बिराद लोमजायै बे हस्पिटालाव बे दुब्ला थैबाय रायजोफोर दा दुब्ला थैबाय दा मा खालामखो डक्टरा माने बै न'खरादि मा अबस्थानि दा बिथाङा बेखौ सिन्था खालामाखै आरो बै न'खरादि मा रोखोम थाखा फैसा खामायनानै बे न'खरनि मानसिखौ फाहामनो लाबोदों बेखौबो सिन्था खालामाखै बिथांमोना दा बिथांमोना बै थैनाय मानसिखौनो दिनैहाय गोथाङै दं होनबाय बायनो दिनैहाय माने हुलुस्थुर बिल खालामो आरो मा दा बै न'खरनि अबस्थाया मा जागोन रायजोफोर बिदिसो जागासिनो दं दिनै थगायगासिनो दं दिनै जेबो गैयै बिटिआरखौ लानानै दिनै प्रमद बन्दु बिथां सोरबा फेरेंगा सोरबा बिटिआरनि माने मा होनो इन्टेलेक्सुवेल बिथांमोना दिनै थगायगासिनो दं गावनि मान सन्मानखौ रैखा खालामनो थाखायल' नाथाय बिथांमोना बुजिहरजोब्बाय बे बिटिआरआ मा जिनिसफ्रा जोंथ' बिराद डेन्जाराव गाब्रबाय होननानै दिनै बिथांमोना फैनो सानबाबो मान सन्माननि थाखाय नैबे जायगायाव फैफिननो हाया नंखायनो खावलायनांगोन जोङो साफ्रोमबो रायजो राजाया मोनसे मोजां परिबेस नागिरनांसिगोन नंखायनो जोङो मा खालामनांगोन दिनैनि दिनाव दिनै रायजो राजानि सिगाङाव जेखि बुङा मानो जोङो प्रमद बर' बिथांनि सरकारखौ जुदि बिदाय होनो हायाब्ला जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जायनाखि फैगोन जेनेरेसन दा बैफोरनि थाखाय बेसेबां दुखु खस्थ'आदि साग्लोबगोन बेखौ सिन्था खालाम जोंनि जेनेरेसनखौ बारहोदोब्रा रायजोफोर जोंथ' बोरायबाय नै थैनोसै लाब गैया गाबोनबो दुब्ला थैनो हागौ खिन्थु बै इयुन जेनेरेसना बेखौ सिन्था खालामदों दा माथो खालामबावनो रायजो राजाफोर नङा होमब्ला बै रायजो राजाफ्राबो दिनै बुजिहोनो नाजाबाबो एकदम बुजिथारा आरो माने एकदम रायलाहरोसो गाज्रि माने गावसिनि दोलोखौ बिराद गाज्रि बुंबाय नङाफ्रा मा बुंलाबायबाय बायदिसिनासो होनला फाग्लासो खिन्थु ओरैबायदि सम सफैगोन जाय बिथांमोना आंखौ रायग्रा बै बिथांमोना फाइनालाव माने आंखौनो माने लोगो लानांगोन आरो आंनिनो बुन्दु जाजोबगोन आरो नंखायनो जेसेबांखि राया आं बिथांमोनखौ गाज्रि मोना खिन्थु बिथांमोनाबो बुजिनायनि सम फैबाय नालाय लोगोफोर दिनै सिन्था खालामदोब्रा सासे डाक्टारा गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय दिनै थगाय बिल जानो हायो नङा होमबा बिल जानो हाया दे बे गावनिल' सानग्राब्रा जेबो गैया बेयाव थिग दा नैबे सरकाराव थानाय बिथांमोना गावनिल' सानो सोरबा नों आंनि फारसे जेबो साना रायजोफोर नोङो मोनजाया मोनलोङा खिज्रेदनानै बा राननानै थैयो ना मायो बेखौ रावबो खेल लाया माइरिबो बहुद लिडारफोरखौनो नुबाय जोंथ' खुनु लिडारफोरनावनो थांफेरखाया गोदोनिफ्रायनो आरो गरसे थाइसेबो मोनजाफेरा आंथ' नाथाय गोबां मानसिफ्रा होनो साला बिपिएफनि खि जाग्रा माबा जाग्रा बिराद गाज्रि होनो जों रावनिफ्रायबो खि जायालै आरो जानायावबो गैया जोंहा जाथिया थिग जानांगौ जाथिया जोंना रैखाथि जानांगौ फैगोन जेनेरेसनफ्रा एकदम माने जाथि बायदि थांना थानो हानाय खर' दिखोनानै थांनानै थानो हानाय बेफोरबायदि जानांगौब्रा दिनै सोरबा UPPL सापर्टार सोरबा जोंनि माहारियारि सापर्टार बिथांमोनाथ' दिनै
आंखौसो बखिनाय नुयो गाज्रि बुंनाय नुयो नङा होमबा रायजोफोर सिन्था खालामनांगौब्रा नोंथांमोनाबो फाग्ला बे थाइसे थाइनैखौ जानानै सामसे खामायनानै लानो सामसे माने देरनांगौ जाखो नंखायनो सोलायदो बुन्दुमोन सोलायाबा एकदम सेस जागोन स्लिम स्लाम मोनथिखा आं हले होनखायो बै मालाय गोजौना बिबार पार्टिया मा खालामनो नागिरगासिनो दं मिथिगौ नोंसोरो मालाय मुरा मुरिखौबो जेसिबिजों स्लिम बानायनाय बायदि बे बिटिसिखौबो स्लिम बानायनानै गावसिनि माबा माबि बागानसो खालामनो नागिरगासिनो दं बेखौ हले नोजोर हो रायजोफोर